Tuh logofor naida. Everybody enjoy. Wow. Hutan pahar. Tuh Soki Gate. Everybody दै माने फैगासिनो सानिफ्राय दैयाबो ओरैबायदि गुसु गामसा लाबोना एबार दुगैना थांगोन सानदोंमोन आङो अके थुदो बिदिब्ला थांगोनसै वाव ओरैबायदि नायदो वाव दैयानो दै Marnang views ko logofor naida Hutan paharniफ्राय दै गोलैगासिनो बेफोर गासैबो जोंनिथिं थांगोन दैफोरा नायदो बेसां गोजौ वाव view ko naida logofor nice view nice बिदिब्ला जोङो दावगालांसै सिगांथिं एबारना नोंथांमोननो दिन्थिगोन आङो मोजां मन्दिर मोनसे दिन्थिगोन आङो वाल सिंगादाया लागासिनो वाव नाइस फैदो आदा फैदो थांसै वाव फेन्टास्टिक मारनांदो दैखौ मारनांदो नाइस ना fantastic tuh bidiब्ला थुदो थांसै थांगोनसै फैदो tuh जोङो सिगांथिं दावखोलांसै दाना नोंथांमोननो दिन्थिगोन आङो मन्दिर नायदो भिउखौ नायदो नोंथांमोना वाव natural place नायदो नोंथांमोना बेयाव शुटिंफोरबो खालामनो मोजां जागोन लाभ स्ट'रि नायदो आरो सोर फाग्लाया बेयाव दुगैनानै आन्डारपेन्टखौ गारलांबाय नैया सोर फाग्लाया दुगैनानै आन्डारपेन्टखौनो गारलांबाय शाला थोदो बिदिब्ला लोगोफोर जों थांनोसै बिजा बै दलं बायलाखौ नुहुरदों लोगोफोरा दलं बायला गोलैगोन थोदो बिदिब्ला मन्दिरखौ देखायनोसै नोंथांमोननो लोगोफोर नै आराम्भ खालामबाय आं मन्दिराव थांनो नोंथांमोना नायबाय थादो आं मन्दिराव लांगासिनो नोंथांमोनखौ गोबां गोजौ नोंथांमोना नायबाय थादो आं मन्दिराव थांनानै देखायनोसै सायाव मन्दिर दङ बिदिनो जोङो सिरि गाखोलांसै ओरैबायदि गोजौ नायदो आरो थांबाय थानोसै सान्दुं दं सायाबो दं नायनोसै सायाव बोरैहाय गोबां दिन जाबाय आं फैया गतिके गोबां दिननि उनाव दिनै फैबाय नै मा नुयो नायनोसै सायाव थांनानै थ' लोगोफोर
फैबाय सिंनिफ्राय बेसेबां फैबाय ओरैबादि मेंखायो माने दुरबल जालांबाय नोंथांमोन नायदो सिंनिफ्राय फैबाय दा आरो सायाव थांबावनो लागा दङ नायदो सायाव थांबावनो लागा दङ जा बेनिफ्रायनो भिउस खोनादो दसे ओरैबादि थौदो बिदिब्ला जों सायाव दावखोलांसै Everything we eat and touch is a little fake. I shank a cop, then pass the knife to K. Kurt. Is the pig dead? Stab him in the head to make sure. No justice, no peace. I bust the chrome piece. Your brains on the dash. Now you slumped in your seat. Protect yourself from the government. Nigga underlay. Shooting up elementary schools to take our guns away. I'm in the house strapped. Waiting for the judgment day. They ain't gonna torture me at Guantanamo fucking Bay. Building dong, building on Jirahinsa. Sama di dong. Komandirku. Mana figure sih? Tentang menang mundur ke benci kan sih? Jadi namanya base house jiragan. Kita udah juga mundur ke sih. Ini ha, masih saya. Oरैबायदि हाग्रा गेजेराव नायदो पाहारनि सायाव न' बानायदों आरो इयाव मन्दिर दङ मोजांनो दावस्रिबाय थ' बिदिब्ला मन्दिरखौ नायसै लोगोफोर नायदों मन्दिरा एक्चुअलि गोबां मानसि फैनाय जाया नालाय एसेबां दासान्दि बे बोथोराव बारा मानसि फैया बेखायनो माने जायगाफोराबो हाग्रा जाना दङ डिसेम्बर माहायाव नैबे बांसिन मानसि जायो नायदो दंफांनि मन्दिर आरो बेजों लोगो जिरायग्रायाबो हाग्रा जा रज'लांबाय नै रज'लांबाय आरो बेजों दङ बेयावबो मन्दिर दङ बे मन्दिर आरो बेजोंबो दङ दा गोदानै बानायगासिनो शिब मन्दिर गोदानै बानायगासिनो आरो बेजा शिब मन्दिर दङ बेजा खाथियाव लासे थांना फैनि जै आफा इसोर जै आफा बोराइ बाथौ थ' बिदिब्ला जों खाथियाव थांसै जै आफा इसोर बेयो खामानि सोलिदोंमोन नै फुल गायनायनि दिनै सिगाङाव हे बाबा हे आइ हे गणेश बाबा नों बोर साबसिदो जोंखौ ada बे जाबाय शिब मन्दिरनि मन्दिर थ' बिदिब्ला जों आवगायलांनोसै दासो साफा खालामगासिनो बेफोरखौ लोगोफोर नायबाय थादो बेवहाय मानसि थायो दासान्दि मानसिया दंना गैया नायनोसै थ' बेजोंहाय मानसि थायो नै बन लामा दोनदों ओंखाम खालायफोरखौ गारो न' मोनदो बेवहाय माने मानसि थायो दासानसे मानसि गैथ'वा न'आव थांदों गतिके आं नोंथांमोननो दा लाना थांसै नैबे न'निफ्राय आं दा नोंथांमोननो बिल्डिं सायाव लाना थांसै
Sudah bidiba दा बिल्डिं सायाव लांसै तीन तला बिल्डिंआव लांसै बाखिफोरा फैनो थाखाय थांबाय फैदो बिदिब्ला जोङो बिल्डिं सायाव गाखोनोसै थ' बेफोराव माने जिबौफोरबो थानो हागौ बाहाय साइ सिन्थि फैनांगोन बेरायनांगोन हाग्रा जाना दङ मानो होनबा दासान्दि गोबां मानसि फैयाखै नालाय उनावहाय लासै गोबां मानसि फैगोन टाइम दं थ' दिनै बिल्डिंआव गाखोनोसै नोंथांमोन बिल्डिंनि प्राइस सिङाव बोरैहाय नुहुरो बेखौ दिन्थिहरनोसै थ' गाखोनोसै नायदो ओरैहाय एसेबां गोजौ पाहार आरो जों दा नै सायाव गाखोलांसै ओरैबादि थान्दा मोनबाय नैयाव गाखोनानै वाव माने सुन्दर बार बारदो सायाव थौदो बिदिबा जोङो सायाव थांबावनोसै नैबे आरो डेन्जारेस नायदो ओरैबादि सिदा थ' लोगोफोर आरो सायाव थांबावनो हायो थ' तिनथाला गाखोबाय आङो नायदो थ' जों जेसेबां सायाव दं थ' आरो सायाव थांबावनोसै आङो सायाव थांनोसै सायाव फैबाय थ' सायाव बेफोरबायदि दुनिया माने जनो हानाय खालामगोन आरो सानिफ्राय नायहरदो लोगोफोरा दिनै जोंनिया लोगोआबो हाबबोदो लामा फिसा फिसा गुदुं हाबै फैगासिनो मिनिखैरो फैगासिनो बिथाङा मिनिखैरो फैगासिनो नै मारै नांदों नोंथां इयाव हाबनानै नायदो साबै गोलैलांगोन आरो साबै बिराद गोजौ फैदो जोङो गोबां सायाव फैबाय जोङो नायदो जोङो फैनाय लामाखौ नाहरदो नोंथांमोननो दिन्थिहरनि आङो इजा बैनो जों फैदोंमोन जे गुफुर नुहुरनायानो आरो जों फैनाया नै लामाया बेनो नायदो वाव थ' सानिफ्राय सिङाव नाहरदो नै दैमाया सोरबा मानसिफोर दोङो बेयाव जोंनि लोगो नामा नायनो र' नङा गुबुन सेंग्राफोर दोङो बेयाव थ' नायदो लोगोफोर सानिफ्राय भिउखौ नायदो ओरैबादि समायना वाव थ' लोगोफोर जों बेवहायनो दसे जिरायनोसै वाव थ' लोगो नायदो नाय गोलोमदै गोथां ओंखारजोब्बाय बेरायनानै गोलोमदै गोथां ओंखारजोब्बाय दा जिरायबाय एसे जिरायना थाबाय लोगोफोरा नायबाय थादो दसे उनाव सिङाव थांनानै दिन्थिनोसै आङो रेस्टुरेन्टखौ मोजाङै दिन्थिबावसिगोन थ' नायदो लोगोफोर